दायो माइरं मिन थांगोन बेनि सिगाङाव माहाय प्रेक्टिस खालामना लानांगोन बे गामिनिफ्राय होलांसै बिसानाव थांग्रोनि र' आं बेनिफ्राय गासिनावबो थांगोन बैसागु बैसागु हो साला माइरं गैयिफोराव माइरं बिनो फैलायबाय फैग्रोथोर' बे सालिया बेखौ देनां गारा मानसि दंना फैग्रो सालिया बैसागु नै माथो थोगोरगोरनो गसंना दं मा नांगौ हा नोंनो मा नांगौ हा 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 मा नांगौ माने जौ दोंबा लानानै फै ए ज'नो फैबावबायसो सालिया माइरं गैयिफोराव माइरं बिनो फैलायबाय मा सानावखो लाबो दङबा गैया गैया मानो फैदोंमोन बुंलाय मानो फैदों माने बैसागु बोथोरनि फैदों आरो गरनैसो मोनगोन होनना फैदोंमोन आरो हा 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 माखौथ' गरनैसो मोननो लुबैखो जेबो गैया जोंहानाव मा गैया जानो लाबो माइरं दङब्ला माइरं नङाबा रां होबानो जागोन दे माइरं नांगौ नोंनो माइरं गैया गैया आरो बेनि लोगोआव फैसासो नागिरबावदों हाब मा सिगोरग्राब्रा मा गैया जानो लाबो लाबो हाब गैया होनबालाय बुजियोना बुजिया नोंलाय गैयाब्लालाय बबेनिफ्रायथ' हरख'नांगौ जाखो आंलाय आं हानोबा दा अबाव मोनना जादों हा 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 न' होमबा आंनिफ्रायनो लाखि नाङा आंनो रावनिबोफ्राय थ' होमबा आंजों लोगोआव मानो थांलाबायनो आंलाय नोंजोंलाय माइरं बिनो आंजों दा जानो माइरं गैयाब्लालाय हा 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 साला माबा ओंखार आं नोङो नङाब्ला होनिसै आं नोंखौ आंखौसो माइरं बिनो लोगो लादों बेवहाय दा जानो गैयाब्लालाय अखार आरे नोंखौ बोरोलै सालि खारदोलै खारदो बोरोलै बे बोरो नोंखौ खाथियाव मोननायबा गारा मोनलै आरो माला फैबावदे नोङो नोंखौ फिनदा सिनदा बुख्खावजोबना हरगोन आं आयु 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 आरो माइरं बिनोसो होनबावदों आंखौ सालिया बाप्पा आंहासो खामानि थालांजोब्बाय सालिखौ मोननायबा गारा मोनलै आं दिनै साला रागायासो थिखनियाव दावखोबायमोन आंना हाब थैबायमोनलै दिनै सालिखौ जोंनिजों थांबा मालाबा बोरला गावना हरगोन र' दिनैलाय मोनगोन ना मोना जाखोब्रा साला दिनै जाथारना असथ' आरो एसे गिदिर मोननि र' मोननोबो हानाय हा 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 दिनै गावनि थैबायमोनलै बाखि खोथा बाद दिया ला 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 गोलावनो आरो लामा माने जोंनि बागानखौ सानदोंब्रा आरो गोलावसो होनबावदों नों बिदि जाया साइड साइड माबायदि बुरिब्ला बिलाय बुरि नहय मय बुरि नहय हाब माबायदि बुरिलै बिलाय बैसागो बोथोरनि फैलायबाय हैद माइरं मोननाय नङालै बे बुरिया साला आं एथ' मोजांनो बागा सानबाय थादों माबायदि बुरिलै बिलाय मेंबायलै है माबार एसे द माइरं बिनो फैबाय खारदोलै खारदो बैसागु बैसागु मानसि दंना गैयालै हाब मानसिफोरालाय बहा थांखो माथो दरफ्राबो खुलिसो आंखौ फैनायखायसो थाबाय खोमा सिरिखा सालिया दाबो थाङो माननाय मेरे खुगायाबो मा बुंबाय थायो मानसि दंना माथो होफ्लांबाय है थांसै बालाखो बेखौनो सिखौनो माखोबा उफ सालिया दासो थांबायलै है दिलाय मोनबागोन मोनबोला आसलते जाद्रायनो हामालै आंहा है ओइजा थांसै र'
सालिया दासो थांमारबायलै न'खरसेफोरा उनावनो जासिगौमोनलै सोरबा फैबाबा गैलालै मामा जानानै बहाबा खारनोसैलै ओंहाय नङाबा जानाय नंला थौ माथो दालामार जोबनायसो औ आं फैनो खारबाय बिसोरो मोनासैलै दिनै बे न'खरसेनाव रावनावबो थांनालै आङो माथो खोनाबा खारगोनलै बियो हा मानसि दंना नै माथो बिसोर दङलाय ए माथो आनैसोलाय ओमलै नै बैसागुनि फैलायबाय ए हामदों दे नै फै जिराय फै जागोन दे आनै खारनो सानदोंमोन ना दालाय बहा गनो बेटि हा मा होनदों ए जेबो नङा दैसो होदोंमोन आंखौ ए र' आनै लायनि खोनासैगौमोन माथो हा न' आनै दैया एसे जिरायथ' आं साहा फुदुंना लायनो ए थाङा नै एसे लोंनानै थांसै आं बर'बो साहाखौनो मोनदों बुजिया र' एसे जिरायथ' नै हाब आइमोनालाय बहा थांदों ए खामानि मावनो थांदों आनै सफैखासिगोन खोमा ए बिदिसो होमबा हाब आनै माथो हरगोन दालाय नोंसालाय आंनोलाय ए जेबो गैया माइरं फाननांबासो आनै दे जायो आनै एसे थाब सहैनांगौ न'आव आंबो ए र' नै होमबा लायहैनि दसे थाथ' दे आनै बिदिसो जानांगौ मोजां गथ'आ जागोन दे हाब आनै नोंसोरनि गामियाव थ' हाबोबाय रावनावबो मोनबोआसै आं नोंसोरनावल'सो मोनबाय आङो बिदिनो आनै बिसोरो गाव गावनिखौल'सो सानो बिसोरो नंगौथ' र' आनै दे होमबा आंबो दावखोनोसै दे होमबा आनै दे था दे नै मोजां मोनलै गथ'आ बिदिसो जानांगौ गथ'आ नंमारगौ एथ' माहाजोन दं बे गामियाव रावनावबो मोनासै बिसानि अनगा हाब गोनांफोरा सिखाव खनासो गोनां जादों नामालै जाबाय दिनैनिया बिसोरनि खिनियावनो जाबाय दिनैनि खिनिया बाखि गथा बाददि